खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 नभेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सानै हयै खामानि मावनाया मोजां। गासैबो खामानियाव खहा गोनां जानो हागौ। वृष राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। मोनसे जायगायावनो दिदोम थानो गोसो जागोन। मिथुन राशि। हठाৎ सोरखौबा लोगो मोननो हागौ। गोसोआव गोदान मिजिं सोमजिगोन। कर्कट राशि। धोन दौलतआ जोबस्रांलांनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। गावनि सांग्रांथि गैयैयावनो मुवा खहा जानो हागौ। गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। कन्या राशि। गुन गोनां हाबा मावना गुबुननिफ्राय मान मोनगोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशि। गोसोनि साननायफ्रा जाफुंसार जागोन। थांखियाव गोजौ फारसे जौगालांनो हागोन। वृश्चिक राशि। नखराव रांखावरिनि आंखाल जानो हागौ। जिंगासिनानैनो साना बारलांगोन। धनु राशि। खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मकर राशि। समाजनि मोजां हाबा मावनो बयजोंबो मान होजागोन। गोसोआव गोथार साननाय फैगोन। कुम्भ राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। देहाया लोरबां जानो हागौ। मीन राशि। गोजाम बेमारफ्रा जोबस्रांलांनो हागौ। सावस्रिया मोजां थासारियाव फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै।